खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ जे खाम्फा बरगयारिनि सायाव खुगा बेखेवदों नोंथांमोना मिथिगौ दे समाजारि बिजोङाव जे खाम्फा बरगयारिया बिपिएफ नागारनानै गुबुन राजखान्थि हान्जा थामहिनबा बिजेपि राजखान्थि हान्जाजों बावैसो साननि उनावनो जगदान जागोन मोनसे खौरां गोसारदोंमोन समाजारि बिजोङाव गोसारदोंमोन आसामनि गुबुन गुबुन जे खौरां बिजोङाव गोसारदोंमोन आरो बे गोसारनाय बाथ्राखौ लानानै बिथां उरखावगोरा ब्रह्मआ खुगा बेखेवदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव खाम्फा बरगयारिया बर' हारिनि थामहिनबा हारिजों सोमोन्दो थानाय सासे दैदेनगिरि जारिमिनारि दैदेनगिरि बै दैदेनगिरिफोरा गावनि जे जायगा बे जायगायाव थानानैनो खामानि मावनांगौ नाथाय गुबुनाव थाङाब्ला मोजांमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ आङो ससियेल मिडिया निउज मिडिया बाहाय नुदों बुंनांगौ जेबो गैया सोरबाया बबेबा दलाव थाङो मायो बे बिनि अधिकार नाथाय आं मोनसेबो खावलायनाया मा खायफा सुबुंफ्रा माखासे सुबुं दङ जायफ्रानाखि एखेबारे जातीयताबादि मोनसे आन्दलनखौ दैदेनबोदों नेतृत्व होबोदों बिसोर बाराद्राय सोलाय सोल' जायाबालाय हामगौमोन आं बेखौल' खावलायनो लुबैयो नाथाय बिथाङा बबे परिबेसाव बहा मा थांनो नागिरदों दाबो थाङाखै आं बुंनो हाया थांगोन होननानै नाथाय बबे परिबेसाव बहा सोलायलांनो नागिरदों आं नाथाय बुंनांगौ जेबो गैला बेखौनो आङो खावलायगोन जे मोनसे हिस्ट्रिया बिथांमोननि लिंक दङ आरो बिथांमोननि हिस्ट्रिया जाहैबाय जातीयताबादि आन्दलननि हिस्ट्रि बेखौल' रैखा खालामलायनो हायोबा गाज्रि नङा बिथां उरखावगोरा ब्रह्मआ मोनसे गिदिर बाथ्रा बुंथिदों गोनांथार बाथ्रा बुंथिदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव खाम्फा बरगयारिया बर' हारिजों सोमोन्दो थानाय सासे दैदेनगिरि जारिमिनजों सोमोन्दो थानाय सासे दैदेनगिरि बे दैदेनगिरिया जा जायगायाव दङ जा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव दं बेवहायनो थानाया मोजां सोलाय सोल' खालामिया मोजांमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ नाथाय बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे बिथाङा दासिमबो गुबुन राजखान्थि हान्जायाव थाङाखै गुबुन राजखान्थि हान्जायाव बास्लायाखै नाथाय बे समाव बिथाङा सोरजों थाङो सोरजों थाङा थामहिनबा बिथांनि साननाया मा बेखौ जों बुंनो थाङा नाथाय मा बिथाङा सासे जारिमिनजों सोमोन्दो थानाय दैदेनगिरि आरो बे दैदेनगिरिया हारिनि थाखाय खामानि मावनांगौ आरो गावनि जायगायावनो थानानै खामानि मावनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ आरो बेनि अनगायै बिथाङा बुंथिबावदों जे दिनै जमदुवाराव मोनसे गिदिरथार जगदान हाबाफारि बे हाबाफारि जादोंमोन आरो बेवहाय बाहागो लानानै बेफोर गोनां बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोनदों बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव जमदुवार जे बियाब बे बियाबाव सिगांनि सानाव जेनदोंमोन नाथाय बे समाव रायजो राजाफोरनि जे लोब बाहागो लानाय बे बाहागो लानायखौ जुदि नुयोब्ला बे समाव जमदुवाराबो फैबाय थानाय जे 2020 जे जानो गोनां जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव 100% थामहिनबा 100% देरहासिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ मख'नांगोन जे बे समाव उरखावगोरा ब्रह्मआ जे बाथ्रा बुंथिदों जे बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ बिथां खाम्फा बरगयारि बे खाम्फा बरगयारिनि सायाव गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव खाम्फा बरगयारिया सासे जारिमिनारि दैदेनगिरि आरो बे दैदेनगिरिया गावनि जायगायावनो थानानै खामानि मावनांगौ हारिनि थाखाय खामानि मावनांगौ आरो बे समाव गुबुन राजखान्थि हान्जायाव थांगोननि बाथ्रा सिमां सुजुआ थामहिनबा बे समाव सानियाबो मोजां होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ नाथाय बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बिथाङा गुबुन राजखान्थि हान्जाजों थाङाखै दिनैसिम बे जायगायावनो दङ नाथायबा बिथाङा गावनि जायगायावनो थानानै खामानि मावोब्ला हारिनि थाखाय मोजां होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ जमदुवाराव जि इउपिपिएलनि मोनसे सुबुं जमा जादों बोसोरसालिया जथुम्मा आरो बाहाय जयनिं प्रग्राम जादों बे जयनिं प्रग्रामखौ हाजार मानसिफोरनि जि मोनसे जगदान बेखौ नुनानै जोबोद आङो रंजाखांनाय फैदों मानो होनबा जमदुवाराव जों थांनाय बाराव जेनदोंमोन इलेक्सनाव नाथाय माने এইবাरनि जि सुबुं अमा बेखौ नायनानै नुयो जे 2025 इउपिपिएलआ जमदुवार समस्तिखौ देरहागोन आरो गावनि आखायाव लाबोनो हासिगोन बे रोखा
नुदों आङो ससियेल मिडिया निउस मिडिया बाहाय नुदों आंहा बुंनांगौ जेबो गैया सोरबाया बबेबा दलाव थाङो मायो बे बिनि अधिकार नाथाय आं मोनसेल' खावलायनाया मा खायफा सुबुंफ्रा माखासे सुबुं दङ जायफ्रानाखि एखेबारे जातीयताबादि मोनसे आन्दलनखौ दैदेनबोदों नेतृत्व होबोदों बिसोर बाराद्राय सोलाय सोल' जायाबालाय हामगौमोन आं बेखौल' खावलायनो लुबैयो नाथाय बिथाङा बबे परिबेसाव बहा मा थांनो नागिरदों दाबो थाङाखै आं बुंनो हाया थांगोन होननानै नाथाय बहा बबे परिबेसाव बहा सोलायलांनो नागिरदों आं नाथाय बुंनांगौ जेबो बेखौनो आङो खावलायगोन जे मोनसे हिस्ट्रिया बिथांमोननि उदैनो दङ आरो बिथांमोननि हिस्ट्रिया जाहैबाय जातीयताबादि आन्दलननि हिस्ट्रि बेखौल' रैखा खालामलायनो हायोबा गाज्रि नङा